खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 डिसेम्बर मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा, मोनसे जायगायावनो गोग्लैसोना थानो गोसो जागोन। वृष राशि। फंबायनि जाफुंसारनायावनो बिदानि सुखुआ फैगोन, रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। मिथुन राशि। देहायाव जानाय गोजाम बेमारफ्रा जोबस्रांलांनो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन। कर्कट राशि। मावनो लानाय गासैबो खामानिफ्रावनो खहा गोनां जागोन, उन दाहाजोंनो साना बारलांगोन। सिंह राशि। हरखाब खैफोदाव गोग्लैनायनिफ्राय रैखा मोनगोन, गोदान मिजिं लाना लामा हान्थिलांगोन। कन्या राशि। माबा मोनसे खामानिनि थाखायनो थांलाय फैलाय जानांनो हागौ, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। तुला राशि। नखराव रांखावरिया जोबस्रांलांनो हागौ, गोबां दुखु दाहा सहायनांगोन। वृश्चिक राशि। गावनि अहंखारजोंनो सोलिनो नाजागोन, रावनिबो मोजां बाथ्रा खोनासंनाय नङा। धनु राशि। सानै हयै हाबा मावनाया गाहाम, फिसा गोरोन्थिनि थाखायनो धोन खहा जानो हागौ। मकर राशि। नखराव बिनानावनि सुखु फैगोन, थांखि लाना मावनाय खामानिफ्रा जाफुंसारगोन। कुम्भ राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो जाथि खुरमाजों सुथुर जालायनो हागौ, सोमोन्दोआ गावस्रालायगोन। मीन राशि। नाजानायनि गोथार फिथाइखौ मोनफुंनो हागोन, गोजौ फारसे जौगालांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।